Belai belai ke korong no hambai maya koro ini bungkusan jorabo ini media di bus kanggo ma phaime ni karang khawa no ini khungo hatat seke je TF di bungoi kaisa gotona no tui viral lingjak nukha apne karoni no ini media ni bisango bo phaime ni karon tamni bagai hingkai ini protibadi kolomo je TF ni mungoi je buskang पंचायत इलेक्शन जे ताकारजला ब्लक कमिटी कुमुलुन आरो ने सेक्रेटारि कायसा जत स्कुल सिटी कालेक्शन बागै इशु खायो जे पेपर सोंनुखा इनका आबो बिलाखि निंदा आं जानगो तामनि बागै हिंगाय कुनु ताकारजला ब्लक कमिटी कुनु सेक्रेटारि अ सिटी नो इशु खाया बा सिनि माइनारो आबो पास खाजाक्रै कुनु सिनि सेंट्रल कमिटी हयते बो डाइरेक्शन रजा करे सिंनो साजाबो करे इनका अब कायसे षड़यंत्र सिनि टिएफ नो एकटा किसु ताबो फांसा ताय ग्राक नुकमानि बागै बररक हेमान रंगै जे अबनो उइ खायनानि लामा नायतोगै अब जे भाइरेल खायने र बरक सात सात न अबनो सिटिनो इशु खायगा हने आं बरक न अब बेरो तानि बागै इनका सिनि ताकारजला ब्लक कमिटी र कुनु दिनो कालेक्शन 500 टाका के खांना हनै जों सिटि इशु खायमानि गरै आबागै बेलाखे निंदा खायो अबाहाय जुदि न हुं तंखाय मोथाक दि तामनि बागै इनखाय टिएफ र सारा त्रिपुराव जतन कुपलुं खानसानि बागै बा डेभलप खायनानि बागै सिनि दफानो अ लामनो नायतोगै सामुं खायलाय दङ किन्तु अ खानसा हुंना थांदिनि एकटा किसु बरर गोबां बोखा तंनाय र बंनि बोखा हामिया खानसा बाहायके सखाक मानो बरक अ लामनो नायतोगै अ माहाय सामुं खायो किन्तु गुबैनो जों अ माहाय सामुं खायमानि तंखा दिनि जों अबो बनो जों नायतोगनाय साबामनो गारे खाय जों आसो बै थागला जे सिनि ताकारजला ब्लक कमिटी जों अबो सिनि ताकारजला ब्लक कमिटी व साइजना सेक्रेटारि दङ किन्तु अ सिटिओ सोंनुखा अरबो जे पेपर बायदिया अ खायजाक भाइरेल खायजाक सेक्रेटारि सिगनेचार खायो होनो इनिशियल सिनर ताकारजला ब्लक कमिटी व साइजना सेक्रेटारि दङ किन्तु साजिगन खाना जे सिनि टिएफ नि मुंगिने दिनैनि सिनि हास्तेनि रक्तमाब्लायो टिएफ रो चांदा खागो हैने बसिगावता अको जों साइमानो सिनि त्रिपुरा इंग्लिश फेडरेशन 2022 नि एप्रिल मासनि 6 तारिखआव सिनि खाबु बाग्रानि याक्तैखे अमो त्रिपुराव कताल संसार जागा जों गुबुन कताल नरजतन साइमानो सिनि संगठन सिनि त्रिपुरा हास्टेव आबो रोख गाहाम तो खवारै जों बिभिन्न थांखै सामुदामिता जों दिनै अकमनो जों कन्डेम खालायो जे दिनैनि जे मिडिया तकमाबलायाव कामानि चान्दानि बागै एडिसि भिलेज कमिटि इलेक्शन दैने जे चान्दानि कामानि आबो सिनि संगठन हयते थांमानि कोनो खालाया सिनि ताकारजला पलिटिकल डिस्ट्रिक्ट कमिटि टिएफ नि सिनि आमनि कोनो सिद्धांत नामन कोनो रेजोल्यूशन गरै सिनि एक्जिक्यूटिव कमिटि नि कोनो सिद्धांत गरै जों हमखाना साइमाना आबो ताताल जों आगामी दिनाव जों आबनो तलिउ नायै जों आबो उनि आसब गुबै दामाव जों आबो निश्चय गारिनाय एवं जों टिएफ सं आबो এই যে ফটোগ্রাফি ফাংশন নাইসিগै जों त्रिपुरा हास्टेनि जत कर्मचारि बदल दङ जों गावबो दङ थानसानि मारियाव फायनाय सिनि त्रिपुरा सरने हामग्रेनि बागै जों दाम खालायमान आबो सिनि वानसुमा सिनि दाबो जों रांखागै अमाय खालायनायनि सिनि कोनो वानसुम करै এবং सिनि संगठन जों तरफ जेबाबे इसिसो समय जेबाबे सिनि संगठन दरकार এবং सिनि रांरिनि जों रांरि जों आगि किसे मिसे रांरि खागायो अमतिनि बागैया जों गोरैनो खुंख्रि रनो सबानानि सिनि विभिन्न जों सोशल सिनि सामाजिक अबस्थायाव सबानानि बागै नेसाग्रस्त एलाकाव न खुरै एलाकाव सिनि परिमे आमति जागारबो जों गोबां सिनि कन्ट्रिबिउट खालामनो दङ आमति बागै जों किसे मिसे खागो किन्तु सिनि इलेक्शन को डिक्लेयरिंगखौ सिनि कोनो आबो सिद्धांत थायाखौ एकमात्र कुट कासे रायजो खानि खानागासो मा खालायनाय उइदिन 1 नभेम्बर 2005 तो सिनि आमाय कोनो डिसिजन करिको ओ जे ताबो कक माब्लायाव रहनाय
जों आबो निश्चय जोङो टिएनो दुर्बल खालायनायनि এবং जोङो हामियाखौ फोरोंनायनि बागैनो बनि साइकेल मुंनो जों खबकनाय आबो हायरक मोथांनायनिखौ आगामि दिनाव जोंनावनो तलिनायने आसल गुबै घटना माबो निश्चय जोंनाव मिडियान थानि जों आगामि दिनाव तो दिनै जों आबो खबकनाय जे दिनै त्रिपुरा हास्टेनि जे पस्तमाबलायाव खामानि যে প্রতিবাদী কলম আবো সম্পূর্ণ মিথ্যা আবো সিনি তরফ থেকে কোনো সার্কুলার এবং সিনি সার্কুলার সঙ্গামকে সিনি কতগুলা সিনি